खुलुमबाय। आंनि मुङा मिस बिरबयना बसुमतारी, गामि महनपुर, बिसमुरि सिखोनाजार, बिहार दुलाराय बाथौ गौथुम, जिल्ला क'क्राझार, बिटिआर, आसाम। दिनै आंबो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बाथौ थान्दै फरायनाय बादायलायनायाव बाहागो लानो सानदों। आंनि फरायनो लानाय आयदाया बोराइ बाथौ। बोराइ बाथौ सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्र'हायै जोंलारि रायजो, बुहुम मुलुगनि जिब-जिबि, बिफां-लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआव दि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो, एबा गासैबो दि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो, बियो थार। गोजोन नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ सं दाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो। आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो, बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो, बेबायदिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो, बियो थार। बिलात लाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अख्रां, जायखौ जों बाथौ होनो। बेबो सोरजोंबा सोरजिहरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनि जाय सिगां एबा बोराइ रोखा, जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ, बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा, उराय गोथां जोबरोङिखाय अबंलावरि, अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाइ, बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि, गुदि बिजौ मोनहास'यैखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो, नाथाय सिनाया, मोनदाङा। बिनि महरखौ रावबो नुफेराखै। बिनिखायनो सुबुङा बेखौ महर गैयि होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङै, महर गैयि, मोनदांमोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबायदि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिजौआ जेरै महर गैया, सिजौहाबो बिदिनो देहानि महर गैया। बियो अराय गोथां, बारजों राननो रोङै, अराव खामनो रोङै, दैयाव गोदो रोङि, जामा जिया अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया, रावजोंबो सुजाया। बे मिथियि बे नुयि जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल', नाथाय सिया सानथ्र'हायै दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा, धोरोमसुला सि धर्मात्मा, मोदायसि देबात्मा आरो भगतसि प्रेतात्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फहनलानो हायियाव जि एबा जिउआ रोंसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों रुजुना होनांगोन। मानोना रोंसारपुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रुंसार मिथा हासिंखौ रुंसारहरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रुंसारपुरियानो। एसेनोसै। खुलुमबाय।